अफ अल थ' जोंनि एम सार रनेन्द्र बसुमतारी सार बिथाङा बिराद मोजां मोनसे पार्क खुलिदों, जोहोलाव मामोनथाय पुरि पार्क, सरि, जोहोलाव पुरि पार्क खुलिदों। रनेन्द्र बसुमतारी सार बिथाङा जोबोद मोजां नांदों फैनानै आंखौ बेवहाय एसेबां मोजां मोनसे प्रग्रामाव बा दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियाव आंखौ बेवहाय लिंनायनि थाखाय सार रनेन्द्र बिथांनिसिम आं जोबोद जोबोद साबायखर बाहरो। जोबोद मोजां मोनसे जायगा, फैनानै जोबोद मोजां नांगोन, नोंथांमोनाबो जाहाथे फैयो बेवहाय। आरो गथ'फोरनि थाखायबो आरो एडाल्ट्सफोरनि थाखायबो बिराद मोजां टाइम स्पेन्ड खालामनो, बा सोरबा माने बिराद माने क्रियेटिभ माइन्डनि मानसिफोर थायो, बिथाङाबो बेयाव फैनानै माने खन्थाइ मेथाइ जि माने साननानै सुजुनो हायो। मोनसे माने बिराद माने निजोम प्लेस होननानै बुंजायो आरो बिराद मोजां नांगोन फैनानै, आंबो बिराद मोजां नांदों। उन्दै गथ'फोरखौबो बेरायनो लाबजायो, गेलेग्रा प्लेस दङ, बिराद मोजां नांदों फैनानै। नोंथाङा मा रोखोम नांगौ जिहेथु फैनानै दायो? फैनानै जोबोद मोजां नांदों। सार बिथाङा आंखौ लिंहरदों बेसिम, बेनि थाखाय आं सारनिसिम रोजा रोजा साबायखर। बेरायबाय, जायगाखौ मोजां नांदों। जिहेथु नोंथाङा गोबां जायगायाव बेरायबाय, नाथाय दिनै बेहाय जायगाखौ मा रोखोम नांदों जे गोबां जायगायाव? जोंनि जायगायाव होनोब्लाथ' आं बिदि थांफेरनो मोनाखै, जेरावबो बिदि मोजां नुफेराखै प्लेस, बेनो फार्स्ट टाइम। मोजां नांदों, बिराद माने पिस नांदों आरो फैनानै बेनो। रायजो राजाखौ मा खालामनो, जिहेथु गासैबो जिहेथु ओरैनो थानाय जे समजों बारायनायजों गोदान बोसोरजों मा खालायनो लुबैदों? गोदान बोसोरनि गासैनिसिमबो 2023 मायथाइनि आङो गासैनिसिमबो गोजोन हामलायनाय बावहरबाय, जाहाथे जोंनि गासैबो सुबुंफोरनि जिउआव गोजोन खुसिया साग्लोबफैयो, दुखु दाहा दाफैथों बे 2023 बोसोरा, बेखौनो आङो इसोरनिसिम आर'ज गाबो। आरो मा बुंनो, बेखिनिनो। गोदान बोसोराव जिहेथु नोंथाङा मा मेथाइ जिहेथु सुजुखौ नैबे गोदान बोसोराव? गोदान बोसोरावथ' मलेन नार्जारि आदा बिथांजों दोंसे गोदान निउ इयारनि मेथाइ माबा दिहुनदों। ओमफ्राय गुबुन निउ इयारनि प्रजेक्टथ' गैथ'वा, बे मोनसेयानो। आरो बाखि रमान्टिक बिदि मेथाइ दिहुननाय जादों आरो खोनासंनो मोनगोन साननैसो उनाव। माब्ला ओंखारगोन? ओंखारनायाथ' माने प्रडिउसारनि सायावसो, आं खना।